बे सिमेन्ट सापरिनि समखंनि रंगमन्चआव सिमेन्ट सापरि दखरा खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव बोखावै लखिमपुर जिल्ला खौरांगिरि गौथुमनि नैथि बोसोरारि जथुम्मायाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनायखाय आं गासैबो नोंथांमोननि गासैबो चेनेलनि जुगै आं बे खौरांगिरि बोखावै लखिमपुर जिल्ला खौरांगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जिहेतु पर्टेल निउज खौरांगिरि बे पर्टेल निउजआ दिनै खौरां ससियेल मिडियायाव जितु खौरां बुथुमनाय बे हाबाफारियाव दिनै गोदान मोनसे मात्रा सृष्टि खालामदों आरो बिनि दारै समाजखौ फोसाबनाय, समाजखौ गुस्लायहोनाय, समाजनि जिबिलाक जेंनाफोर बेफोरखौ मोनसे मेडिया हिसाबै सरकारनो फोरमायनाय, बिनि दारै गोबां खामानि मावदों आरो बिसेसके आं बाख्नायनांगोन खौरांगिरिफोरखौ बिथांमोननि नाजानायावनो जेरैहाय खोब बिस गोनां ड्राग्सनि जितु प्रचलन बेयाव गोबां जादोंमोन। दा बिथांमोना पुलिसजों हेफाजाब खालामनानै गोबां ड्राग्स पेडलारफोरखौ हमनायनि थाखाय आं गासैबो बे ओनसोलनि खौरांगिरि बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावदों। आरो जिहेतु खौरांगिरिखौ राष्ट्रनि चतुर्थ स्तम्भ ब्रैथि स्तम्भ होनना बुंनाय जायो। दा सेथि स्तम्भआ जाबाय बिधान मण्डल, कार्यपालिका, न्यायपालिका आरो संबाद असमियावबा। बे मोनब्रैया गासैबो मोनसे मोनसे मर्यादा दं, गासैबो मोनथाम मोनथाम मर्यादा दं। सामाजिक भाबै मोनसे मर्यादा मोनदों बिथांमोना आरो आइनि भाबै मर्यादा मोनदों, किन्तु खौरांगिरि बिथांमोना दिनैसिमहालागै रांखान्थियारि जितु मर्यादा मोननो हायाखै। बेनि थाखायनो सरकारखौ मोनसे खावलायनाय आंनिफ्राय बिथांमोननि सोलिनायनि थाखाय बिथांमोननो मिनिमामबो साफ्रोमबो खौरांगिरिफोरनो माबा मोनसे होनांगौ होननानै आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै खावलायदों।